ओरैबायदि डेन्जार पान्जाबावसो नुयोमोन आरोना बेबायदि एकदम टायार गिदिर गिदिरनो साखाखौ देखायलाय एसे ओरैबायदिनो जिप एलय डेन्जार गिदिरखा फाग्ला नुखायो ओमफ्राय सालायना नायबा माबायदि मोनगोन बेनि फिलिंसा हिभिनो ना लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे ब्लगाव दिनै आरो खनसे फिनसे बरायलायबावबाय गाइस दायो आङो लादों ग'प्र'जोंनो भिडिअ लागासिनो ओमफ्राय आङो दिनै ग'प्र'जों भिडिअ बानायनायनि रिजोना बेनो गाइस आङो दायो थांनो नागिरदों नलबारियाव ओमफ्राय दिनै माने मा जागोन लोगोफोर माने NS400 लन्च खालामगोन दे ओमफ्राय बेयाव जोंहा बिकास सिट्रिबो फैगोन बिकास सिट्रि सेलिब्रिटिखौनो बुंनांगोन इउटिउबार बिसोरो गिदिर इउटिउबार नङा होमबा ओमफ्राय बियोनो खालामगोन आरोना जितु अपेनिं खालामगोन उद्बोधननि जितु लन्च खालामनाय हाबाफारिखौ बेनो मावगोन आरोना बिकास सिट्रियानो मारै नुदों गाइस 15 आगस्टनि सेटआप बियो दिनैनि आंनि लावबं लावसंसो नुजोब्बाय नामा मिथिया खिन्थु ड्रेसआ बेनो 78 इन्डिपेन्डेन्स ना मा होनो 15 आगस्ट नङा होमबा बेनिनो जों दिनै एसे फट' सुट मारिनोसै दिनै एसे बेरायना फैनोसै ओमफ्राय NS400 खौ टेस्ट राइड लानोसै दिनै ना मा बुङो लोगोफोर ओमफ्राय वाइड एंगल लादों आङो मानसिया ओरैनो बावनाखा ओमफ्राय दै माबायदि बावना नुयो नै गाहाय नुलायलाय नामा बावनानो वाइड एंगलाव लादों आरोना लोगोफोर बेनि थाखाय बिदि नुदों ओमफ्राय लावबुं लावसुं नुयो नालाय गासैखौबो ओरै खनसेयाव नुजोबो वाइड एंगलाव लाबा जियानो जा जोङो दायो थांनि आंजों लोगो दङ नै जोंना हेन्डसाम बय भाई दङ जों आंजों ओमफ्राय जों सानैजों थांगोन ओमफ्राय सासे फैफाबावगोन जोंनो सान्देब होननाय ना ओमफ्राय बे सान्देब होननायाथ' मालाय मट' ब्लगिं खालामगोन नालाय बेना KTM दङ डिउक 250 ओमफ्राय मट' ब्लगार नालाय बिसिना एसे माबा जायो आरोना आलदा जायो बेनो ना बाबाय हाय होनदो खनसे ओइ दस्तिफोर होनलाय जों दा टेस्ट राइड लायनो NS400 दिनै 15 आगस्टआव ना आंजों आरो सासे थांबावगोन नै बिथां जोंना ब्र' मा होनो बिस्रा गोदान चेनेल खुलिदों एसे सापर्ट खालामनानै होदो मा नाम दोनदो चेनेलनि नामखौ दे सानदीप ब्लग्स गोदान दै गाइस दासो स्टार्ट खालामदों खिन्थु थेवबाबो बेना एक्सेसरिज माबाफोरा वेपन्सफोरा हाथियारफोरा दंजोबखायो अल क्लियार अके माने ग'प्र'नि आइफननि ओमफ्राय बाइकनि गासै दंजोबखायो आरो बे भिडिअ बानायनो थाखाय जेसेबां नङा जेसेबांखिनि जगार नांगौ बेखिनिया दंजोबखायो आरो बिसिनिया माने ओमफ्राय बिथिं अडियेन्स दङ नैला माखासे अडियेन्सफोरा जोंना लागाव नै लोगोफोर नै नायना ला बेफोरसो 15 आगस्टनि स्टान नंगौ नङा नै दाबो गोलैबावा ओरैबायदि डेन्जार ओरै बाय ओरै खारबो नुवाखै लागाव बेफोरसो डेन्जार सालायग्रा ओरैबायदि डेन्जार नुवाखै गाइस बाइकनि माबाखौ स्टानखौ नायनो थांस्लायस्लाय बेखौ नायनायानो मोजांसो ओरै डेन्जारलै जोंना आसला मानसिखौ मोजां देखायनो आं मानि गामिया बेनो दा नोंसिनिया गाइस बेयो जाब्रांपारानिनो ओमफ्राय नैनिनो आरो मा गामि नोंसोरनिखौ जाब्रांपाराखौ नुखायो ओमफ्राय जों माने बेयाव आं भिडिअ आपल'ड खालामबाय थादोंमोन लोगोफोरजों ओमफ्राय बेखौ बिदि सिगांनि साखा थिखांना सालायनायखाय लादोंमोन आं डेन्जारलाय मानसिया ने बेसेबांसिम गोलाव हायो बारा गोलाव हाया दा हागोन दे हागोन उनाव लासै डेन्जार सालायो खिन्थु जोंथ' थिखांनो हाया सिगांनि साखा आरो जोंनाव सिगां बिदि साइकेलबो गैयामोन जों लेडिस साइकेल ओमफ्राय साइकेल फिसाबाबो लेडिस साइकेल फिसा बिदि मोनोमोन आरोना सालायनो बेनिखायनो आंथ' मोनखाया बिदि थिखांनो गाइस माबायदि ओरैबायदि डेन्जार पान्जाबावसो नुयोमोन आरोना बेबायदि एकदम टायार गिदिर गिदिरनो साखाखौ देखायलाय एसे ओरैबायदिनो जिप एलय डेन्जार गिदिरखा फाग्ला नुखायो ओमफ्राय सालायना नायबा माबायदि मोनगोन बेनि फिलिंसा हिभिनो ना गाइस ओमफ्राय दायो बे 5 स्टार ना 3 स्टार बेखौ मिथिला दै लोगोफोर किउ ग्रीन हटेल आं
बेनो ओमफ्राय बेयाव बिकास सिट्रिया बेयाव दङ आरोना सिङाव दङ बिकास दाया थ' बेनो लन्च खालामगोन नालाय ओमफ्राय लाइन आप खालामगासिनो गारिखौ दा देखायगोन ओमफ्राय बेनि लुक्सखौ एसे नायदो एसे सिनेमेटिक बायदि लागोन बारजों बिरग्राजोब्बायनो गेटआनो बायबाय लोगोफोर नायनो हागोन नै मारै बार फैदों गेटआनो बायनानै गोलैबाय बार फैनो हाबाय जाला नैला बायलांबाय गेटआनो बार फैनानै ओरैबायदि देन्जार गोसा फैदोंलै बारा आयौ ओमफ्राय स्टान्ट खालामग्रा जायगाया बेयावनो स्टान्ट खालामगोन नैला लोगोफोर नायनो हागोन बेयाव स्टान्ट खालामगोन दायो गंनै 400 गंनै दङ बेखौ स्टान्ट खालामगोन नैयाव एकदम नायनो हागोन बेंनो साथिं बिरहोनाय मानायनो ओरैजा लाइन आप खालामना दोनखादों गारिखौ नैबेयाव नुखादों नोंथांमोना ना ओमफ्राय नैला जिबा लोगोफोर नोंथांमोना नुखाबाय थ' स्टेन्डफोरखौबो गासैखौबो देखायजोब्बाय आङो ना थ' बिराद इन्ट्रेस्ट नांदों स्टेन्डखौ नायनानै बिराद मोजां नांदों आरो ना लोगोफोर आयौ लाइफआव फार्स्ट टाइम दे आं बिदि लाइभ स्टेन्ड नायनाया ओमफ्राय मोजां नांदों आरो ना लोगोफोर माबायदि NS 400 ओमफ्राय आं दा बेखौ स्टार्ट होना नायो ओमफ्राय दानिबाव जिथु स्टान्ट खालामदोंमोन नोंथांमोना देखायदोंमोन आं स्टार्टनि भिडिअ थ' बेनो बे गारिखौनो स्टार्ट खालामदोंमोन आंनि जेबो गैया नालाय नोंथांमोना नुदोंना आं जास्ट नोंथांमोना आवाजखौ देखायनि ओमफ्राय बेनि रिभिउखौ आङो उनाव होगोन आं जिथिया डिलाराव लांगोन नालाय जोंनि डिलाराव नावकाटायाव नोंथांमोना मिथिखायो नावकाटायाव आं डिलाराव थायो होननानै थ' बे आंनि नावकाटा डिलाराव लांगोन आरो ना जास्ट नोंथांमोना आवाजखौ खोनासंनो हागोन आं स्टार्ट होनानै देखाय नोंथांमोना दे नोंथांमोना लुक्सखौबो नायनो हागोन बिराद मोजां नांदों ओमफ्राय नोंथांमोना जुदि लायोबा गारिखौ आंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन आंखौ आरो डिसक्रिपसनावबो होना दोनगोन आं आंनि कन्टेक्ट नाम्बारखौ ओमफ्राय नोंथांमोना जाय लानो गोसो आंखौ कन्टेक्ट खालामहरनो हागोन ओमफ्राय नोंथांमोना बे नलबारिसिमहालागै फैलायना जोंनि नावकाटायावनो दंखायो डिलारा ओमफ्राय नावकाटानिफ्रायनो नोंथांमोना डिलिभारिखौ मोनगोन आरो ना नावकाटानिफ्रायनो लानो हागोन जितु आं जाय डिलाराव थायो बेनिफ्रायनो दे लोगोफोर ओमफ्राय दिनै लन्च खालामबाय बेखौ नोंथांमोननो जिखिनि देखायनांगौ आं देखायजोब्बाय दहायो थ' बेनोमोन दे लोगोफोर ओमफ्राय स्टान्टफोरखौबो नुबाय नोंथांमोना बिराद मोजां आरो ना पिकआपफोराबो मोजां ओमफ्राय बेनि रिभिउखौ आङो खिथागोन नोंथांमोननो मोजाङै रिभिउ होगोन सानसे दे नोंथांमोना नुगोन थ' बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै आं ग'प्र'जों लायाखै नैखौ दा लोगोनि आइफनजों लाथ'दों आरो ना ग'प्र'जोंबा दा खोमसि जादोंना ओमफ्राय खोमसिबाथाय आरो मोजां नुनाय नङा ओंखायनो आइफनजों लाबाय लोगोनिसो थ' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन बिदिबा गाइस बाय बाय